जिल्लानि जितु सेथि जथुमा बेनि कनफारेन्स बे कनफारेन्सआव फैनानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे मेलाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो लुगैदों जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति बे जालांबाय जालांनायनि उनावबो जिबिलाक दफा दं बेखौ आसाम सरकार भारत सरकारा मोनसे रादाय होदोंमोन जोंनो 6 दाननि गेजेराव गासैबो सुक्तिफोरखौ दफाफोरखौ सुक्तियाव थानाय दफाफोरखौ मावफुंजोबगोन किन्तु जों नुदों दिनैसिम बाउन्डारि कमिसना डिले जादों कार्बि आंलंनि जितु मोननै सुक्तियाव फैबाय बे गोनो गोथो जादों बेजों लोगोसे गुबुन गुबुन माबाफोर दफाफोर जानो गोनांफ्रा जाफुंजोबाखै बेनि सायाव जों एसे खुद्रिनाय फोरमायदों आरो जों मोनसे सिद्धान्त लागोन हयथ' एबार निश्चय मोनसे कनफारेन्सआव बे जोंनि 90 कनफारेन्सनि जितु डेलिगेट्सनि गेजेरजों जितु कार्बि आंलंनि इस्यु जितु बिटिआर सुक्तिनि जितु बाउन्डारि कमिसननिफ्राय लानानै बेनि जिबिलाक फाइनान्सियेल माबाफोरा जाफुंजोबियाव लोगोसे XBLT XNDB बिसोरखौ फुरा रोखोमै रिहेबिलिट खालामनायनि जाहोनाव सुक्तिफोरखौ दाफुंनायनि जाहोनाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा फिन गासै जिल्लायावनो सोमावसारनायनि मोनसे हाबाफारि लानो गोनां जागोन जुदि मावफुंजोबाबा जों नोंथाङा जिहेतु गोबां चर्चा जादों जिहेतु रन्जन दैमारिया दासिमबो जेलाव दङ बिनि थाखाय खनले खनले खावलायबाय थादों नोंथाङा सरकारखौ बिबानखौ थाबैनो बख'वाखै आं दहायनो बुंबाय जोंनि बे 90 एनुवेल कनफारेन्सआव जिहेतु जों नुदों जितु मोनसे शान्ति सुक्ति जायोबा पिस एकर्ड जायोबा एकर्ड सिगनेटरि एटलिस्ट जिबिलाकफोर दङ बिसोरखौ दायनिफ्राय निमाहा होनाय मोनसे नेम थायो आरो जों जारिमिनाव नुबाय थादों जिबिलाक सिगनेटरि जाबोदों जिबिलाक माबा जादों शान्ति सुक्ति जाबाय थादों बे सायखरखारिफ्रा जेयानो जाथों रावबो जेलाव थानाङाखै किन्तु बे रन्जन दैमारिनि बेलायाव बेखौ जों उल्थाय नुनो मोनदों बेनिखायनो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जों खावलायगोन बेखौ थाबैनो मुक्ति होनांगौ आरो बेफोर बाथ्राखौ जुदि थाबैनो जुदि गनायलायाबा जों रावबो सोमावसाराबाबो खौसेथि बर' सुबुं आफादा बेनि हेंथायै सोमावसारनायनि थाखाय सिद्धान्त लागोन 90 एनुवेल कनफारेन्सआव बेयाव जोंनि बर'नि राजनिति नेताफोरनि माबाफोर होनना सानो नामा नोंथाङा राजनिति नेतानि मा दं आं जोंखौ बुंनो थाङा थोंजोङै किन्तु सासे सिगनेटरिखौ गभर्नमेन्टआनो आयेन बानाय जितु आयेन आफाद दं नङा होमबा न्यायपालिका दं बानाय जितु आयेन आफाद दं नङा होमबा न्यायपालिका दं बिधान मण्डल न्यायपालिका बेनिफ्राय मोनब्रै स्तम्भ थाया होमबा गणतन्त्र न्यायपालिका जाय आयेन बानाय बिधान माबाया जेला एसेम्ब्लिया कार्यपालिका जायखौ होनना बुङो बुरिउक्रेट नङा होमबा बिनि उनाव जाहैबाय थारमाने बुरिउक्रेट आरो न्यायपालिका जेब्ला आदालतफोर किन्तु आरो छोट' स्तम्भआ जाहैबाय नोंसोर गणतन्त्र नङा होमबा किन्तु बे मोनथाम स्तम्भजों लोगो नांबानो जिखुनु दायफोरखौ निमाहा होलायनो हायो सरकार गतिके सरकारा बेयाव मानो थाखाय मावाखै मा दङ बेखौ जों मिथिया जोंनि मथेबा थोंजोङै बिथाङा जेलनिफ्राय गनांगौ जों बेखौसो नारसिङा आरो गवाबा बेनि हेंथायै जों आन्दलन खालामो जों दा जोंनि खोला कामरुप खोला कामरुपाव खना खनला जिथुनाखि जोंनि गामि दं बेनिफ्राय जोंनि जोंनि बेयाव राव हारिमुफोरा गोमालांगासिनो दङ दा जों बेखौ मोननो थाखाय मा हास्थायगोन बेखौ मोननो थाखाय जों काउन्सिलखौ डिमान्ड खालामदों आरो बिनि सायाव जों खोला कामरुप खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावबोगासिनो दं दा आरो बेखौ मावलांबाय जों थासिगोन आरो बे समाव नोंथांमोना जितु बैसागो फोरबोफोरखौ माबायदि फालियो बर' बायदि फालियो ना फालिया नोंथांमोना दाथ' आं बुंनो थाङोबा जोंनि बेयाव बैसागु फालिनायानो दा बर्थमान जाया हारसानि नियम मथेसो फालिनाय जायो बिहु होननानै जों दा खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै जानिफ्राय जों
गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।